दिनै नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो लादों गोदान खौरां आरो नोंथांमोननि थाखाय जानो हागौ बेयो मोननैसो मिथिखानाय खौरां नाथाय मिथियैफोरनि सोंनाय आरो फिननायनि थाखाय नोंथांमोननि सिगाङाव बेखौबो सरजाबफानाय जादों। दा फैदो लोगोफोर, बियो मा जानो हागौ। थांनायनि सिगां नोंथांमोनहा दासिम गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, नटिफिकेसन बेल थुनानै लाब्लानो जाबाय। फार्स्टआव नुनो मोन्दों आसामनि थासारि। कर'ना भाइरासनि थाखाय आसामनि थासारिया एसे दिनै मोजाङाव फैदों। मैयानि समावहाय सानसेयावनो खेबनो 2 पजिटिभ मोन्दोंमोन, नाथाय दिनैहाय बिथां सावस्रि बिफाननि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा सार बिथाङा फोरमायनानै होनाय बादिब्ला नुनो मोन्दों 2 बिथां कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय 2 गेदेमा बिथांमोनहा दिनैहाय हठात डिसचार्ज जाबाय। दा बेखौ नोंथांमोनहा नुनो मोनफिनदों। दिनैनि दिनावहाय एक्टिभ केसा खालि 7 साल' जानानै दंसै होन्दों। दा बे थाखाय जोंनि थाखाय मोजां खौरां। आरो जेसेबां हायो थाब जोबनानै थाङोब्ला, डिसचार्ज जाजोबोब्ला जोंहा थाबैनो जोंनिनो सुबिदा जायो सोलिनायनि थाखाय। दा बिनि थाखायनो जायफोर बिथांमोनहा मोजाङाव फैफिनबाय बिथांमोननिसिम गाहाम हामलायनाय जासिहरबाय। नेक्स्टआव नुनो मोन्दों जोबोद गेदेर खौरां। बलिउड सावथुननि मुंदांखा फावखुंगुर, भारतनि फावखुंगुर इरफान खान बिथाङा रुंसारि जालांबाय। बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थाहैनो मोन्थों, जाहाथे बिनि थाखाय सिगांग्रो नेचार पाब्लिकेशननि जानानै इसोरनियाव आरज गाबनाय थाबाय। बिथाङा जानो हागौ नोंथांमोनाव सोंथि गोबां जाखांदों, बिथाङा कलन इनफेक्सनजों थैदों होननानै बुंदों। दा बिनि अनगायैबो बिथांनि सोमोन्दै मा जादोंमोन नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक दङ, बेजों डिटेल्स कमप्लिटलि नायनानै बुजिनो हागोन। दा बेखौसो बुंनो नागिरदों नोंथांमोननि सिगाङाव इरफान खान बादि जानो गोसो जानाय जायफोर बिथांमोनहा दंमोन, बिथांमोननि थाखाय मोननैसो बाथ्रा बाहाय नोंथांमोननो सिगाङाव दिन्थिनानै होदों। दा बिथाङा मानो एसेग्राब पपुलार, बिथांखौ मानो जों गोसोखांनांगौ बा दिनै मानो सावरायनांगौ जानानै फैखो, थैनायाव जों मानो एसेग्राब गोथौ दुखु मोनखो, दा बिनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बुंनो नागिरदों। दा बिथाङा सरासनस्रा सासे फावखुंगुर बादि नङा। दा बिथाङा मानो नङा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बिदिन्थि होदों। पद्मश्री बान्था मोननाय बिथां, भारतनि जोबोद गेदेर मान बान्था पद्मश्री मोननाय बिथां बायदि सासे फावखुंगुर गोमानायाव जोंहा गोबां लस दङ। दा बेनि थाखायनो बेखौ रायखांनाय जादों। दा बेजों लोगोसे बिथाङा मा बान्था मोन्दोंमोन नोंथांमोननि सिगाङाव श' खालामना होनो आखायाव लानाय जादों। नुनो मोन्दों 2018 IIFAE एवार्ड फर बेस्ट एक्टर, फिल्मफेयार एवार्ड फर बेस्ट एक्टर 2018निनो स्क्रिन एवार्ड बेस्ट एक्टर, बेनिफ्राय नेशनेल फिल्म एवार्ड बेस्ट एक्टर, फिल्मफेयार एवार्ड नुनो मोन्दों बेस्ट सापर्टिं एक्टर, पद्मश्री 2011 नुनो मोन्दों स्क्रिन एक्टर गिल्ड एवार्ड, बेनिफ्राय नुदोंमोन फिल्मफेयार आरो 2004आव, बेनिफ्राय फिल्मफेयारावनो दंबावो 2013आव। ओरै गोबां बिथाङा माने जोङो दासिम अनुमान खालामनो हाथावै ओरैबायदि जोङो बिथांनि एवार्ड मोननायखौ नुनो मोन्दों। दा बेजोंनो लोगोसे आरो बिथाङा जोबोद माने बाख्नायजाथाव फिल्मफोराव फाव खालामनो मोन्दोंमोन। दा बिनि लिस्ट कमप्लिटलि नोंथांमोना डिसक्रिपसनाव नायनो हानाय जागोन, बेखौ जों बयबो मिथिखागौ। दा बुंनो नागिरनाया बिसोर बिथांबादि जोङो जोंनि बर'नि गेजेरनिफ्राय बा जोंनि गेजेरनिफ्राय बिथांबादि सासे राफोद आरो जाफुंसार फावखुंगुर बा फावखुंग्रि जानो जोङो सेस्था खालामनांगोन। दा बेखौसो जोङो आसा थियो आरो आसा खालामो फैबाय थानाय समफोराव बेबादिनो बिथांबादि गुबुन सोद्रोमाफोरा, गुबुन बेक्तिफोरा फिल्म एवार्ड मोननायजों लोगोसे गावखौनो सासे राफोद फावखुंग्रि हिसाबै थिसनबोबाय थागोन। दा जोबनायाव आरो खनसेबाव बिथांखौ इसोरनियाव आलो गोजोनै जायगा मोनहैनांगौनि थाखाय मिजिं थिबावबाय। नुनो मोन्दों गोबाङानो कुइसन खालामहरदोंमोन आरो मैयानि गेजेराव सासे बिथां नायगिरि सासे उन्दै फंबाया सोंहरबावदोंमोन जे क्लास 12नि क्लासआ बबेयाव अनलाइन क्लास जादों होननानै बुंहरबाय थादों। दा बे खोथाया गोदान नङा, मिथिखानायफोरा नैनि थाखायनो दान्दिसे सिरि थाथ'बानो जाबाय। नोंथांमोनहा मिथियैफोरनि थाखाय खेबसे बुंफिनबावनाय जाबाय। इडुएट मोनसे इउटुब चेनेल दङ, बे इउटुब चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा हगारबाय थायो। दाउ क्लास 10निफ्राय लानानै 12निसिम हगारदों। नोंथांमोनहा बेयावहाय नायबाय थानाबानो जाबाय। इडुएट इउटुब चेनेल साबस्क्राइब खालामनानै ला, नटिफिकेसन फैबाय थानायनि थाखाय। ओंखायनो बेखौ नोंथांमोनहा इडुएटआव नायबाय थाबानो जाबाय। आरो नोंथांमोननि थाखाय इबुक नांगौ बा PDF फरायनो बा इबुक फरायनो थाखाय नोंथांमोननि थाखाय सुबिदा बिथांमोना हगारदों। बिनि सोमोन्दै मैयानि भिडिअआवनो आं खिन्थाखांखाबाय। मैयानि भिडिअखौ नायब्लानो जाबाय, नङाबा थाम्बनेइलाव इन स्क्रिनाव जाखांफैगोन, बेयाव नायबानो जाबाय। दा बेनिफ्राय नोंथांमोनहा नुनो मोन्दों नैबे इडुएट, बे इडुएटनि लिंकखौ डिसक्रिपसनाव नोंथांमोननि सुबिदानि थाखाय होखादों। डिसक्रिपसनाव हाबनानै इडुएटनि लिंकजों साबस्क्राइब खालामहैबानो जाबाय।
बेनिफ्राय आरो माखासे फंबाय बिनानावमोना कुइसन सोंहरदोंमोन जे जोंनिया हठात डिग्री लेभेलनिया मा जानानै दं होननानै। डिग्री लेभेलनिया मैयानो गुवाहाटी इउनिभार्सिटिया फोसावनानै होखादों, बिथांमोनहा गावसोरनि एकाडेमिक सिजनखौ जागायफिनसिगोन होननानै बुंदों। दा बेयावहाय नोंथांमोननि जायखिजाया सेमिस्टारानो जाया मानो डिग्री लेभेलनि सेकेन्ड, फर्थ आरो सिक्स सेमिस्टारा जुलाइआव जाजोबगोन होनदों एग्जामा जुलाइआवनो। बेनिफ्राय बिथांमोना फोसावनानै होबावदों दि पोस्ट ग्रेजुवेटनि थाखाय पोस्ट ग्रेजुवेटआ आफ्टार 15 आगस्टनि गेजेराव उनावहाय जाहैगोन होनदों। 15 आगस्टनि उनावहाय गासैबो जाहैजोबगोन पोस्ट ग्रेजुवेटनिया। बेनिफ्राय नोंथांमोनहा नुनो मोनबावदों गुबुन गुबुनफोरनि हठात हमनानै ला सेकेन्ड, फर्थ आरो सिक्सनि अनगायै गुबुन गुबुन सेमिस्टारनि आरो GUजों हठात गुवाहाटी इउनिभार्सिटिजों जेसेबांनाखि एग्जाम कम्बाइन खालामजायो, दा बेफोरनि जेसेबांनाखि कर्स कम्बाइन खालामजायो बेफोरनि गासैखौबो डिटेल्स बेयाव होनाय जादों। दा बेखौ नोंथांमोनहा PDF फाइल डाउनलड खालामनानै बे गावबा गावनो नायना लानो हागोन। दा मानो होनबा बेवहाय साफ्रोमखौबो आं बुंहरजोबनो हाया, बेयाव B.Ed कर्सनि दङ, पोस्ट ग्रेजुवेटनि दङ आरो डिग्री लेभेलनि दङ, गासैखौबो बिथांमोनहा होजोबदों दङ। दा बेनि थाखायनो आं गासैखौबो नोंथांमोननि सिगाङाव खिन्थाजोबनाय नंला। दा बेनो नोंथांमोनहा बेखौ PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। डिसक्रिपसनाव लिंक दङ, लिंकनि गेजेरजों थांनानै लास्टआव बे डाउनलड खालामनायनि नोंथांमोनहा अपसन मोनहैगोन, डाउनलडआव लाबानो जाबाय। डाउनलड खालामनानै लादो। बेनिफ्राय नोंथाङा जायाव दङ, जाय लेभेलनि नोंथांमोनहा डिग्री लेभेलनि ना पोस्ट ग्रेजुवेट लेभेलनि ना B.Ed लेभेलनि नोंथाङा बेखौ गावबा गाव डाउनलड खालामनानै फरायनानै लाब्लानो जाबाय। दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोन। चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामबाव, नटिफिकेसन बेल थुवाखैबा थुनानै लाब्लानो जाबाय। गुबुन गुबुन भिडिअ नायबावनो थाखाय नोंथांमोनहा प्लेलिस्टआव थांबानो जाबाय। एसेनोसै, नायनायनि थाखाय साबायखर थाबाय।